हेलो गाइस दिनैनि ब्लगा नै जोंहा जा जानजि खानाय जि दादोंमोन ना बियो फाइनेलि दाखांबाय आरोना ओमफ्राय नै बिथिंगालै आवथि गुफुर पियाज कालार जा मोजां नुदों आरोना बयबो मोजां होनना बुंदों आरो ओमफ्राय बेबायदि जानजि खागोन आरो बेखौ अदं गाननायाव ओमफ्राय नै पियना रितु सावगारि जा मोसाखादों आरो मोसानो रोङा बिसोर थेवब्लाबो जा बाज्ल'खायो पियनाया गोलैदोंमोन नालाय ओमफ्राय गोलैनायावहा बिनि उनथिंगालै एसे हा नांबाय आरोना सावगारिया नुनानै जा उगारफैना होबायहाय बिखौ बेनो आरोना बिब' बिनानावनि अनलायनाया खासेखौ खासे प्रटेक्ट खालामलायनाय ओमफ्राय नै बिथिंगालै पियनाया गाद' गुद' जा खारदो आरो स्पिडावहा बिराद स्पिड बियो ओमफ्राय बे लामाजों फैयोब्ला जों बे धुद्राखौ अराय सम बिसोर बिलुन बानायनो नाजायो आरोना रावबो हाया आं खालामनानै होबाय बिसोर जा हेपि आरोना फैनानै मोसाफिनबाय साबस्क्राइब